खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 17 अक्ट'बर 2020 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिननो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोदान साननाय आरो गोदान बोलो फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोनगोन। देहाया दिनै मोजां थागोन। रांखावरियाव मोजां आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनायनि आंखाल जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थानाय नङा। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गावखौनो हारसिं मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन आरो गोसो दुंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन आरो खामानि मावनो गोसो दुंगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुनजों गोरोबनानै मोजां खामानि मावनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोदान साननाय आरो गोदान बोलो फैगोन। बयजोंबो बाख्नायजागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। बहाबा दावबायहैनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन। सोरबा आगुनि लोगोजों लोगो मोनलायगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन।
जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोजोननि आंखाल जागोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननाया देबार नांगोन। रांखावरियाव मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। देहाया मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि जेंना नुजाथिगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर आला-खाला मोनगोन। गोजोननि आंखाल जागोन। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबां जागोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैगोन। सिगांनि बबेबा जाथायखौ गोसोखांनानै गोसोआ बोदोर जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबु फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। बेलासि समहालागै सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। जायखि खामानि मावा मानो जोबोर मोजाङै मावफुंजोबगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।